Hello लोगोफोर खुलुमबाय आं सायखं सानडे स्पेशल गाइस दिनैथ' देवबार नै जाखावथारनोसैलाय लाइजों अमा बेदर एसे नायनो हागोन नै अमा बेदर मेजेमजों लाइ दिनैथ' देवबार लोगोफोर देवबाराव माने बेदर फिसा नङाब्ला बोरै जानोना देवबाराव बयबो ना बेदर जानो लुबैयो बेनिखायनो लाइजों अमा बेदर जाखावथारनोसैलाय आरोना दिनै ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' इन्डिया आरो निउजिलेन्ड क्रिकेट मैच दङ इसोरनाव आरज गाबदो जाहाथे जोंनि इन्डियायानो देरहायो दा 2:30निफ्राय जागोन आरोना खेलाया लोगोफोर दा आंबो बरियानो ओंखाम जाना लानानै दुगै लोबै फ्रेश जानानै क्रिकेट नायनो थांसै आरोना मबाइलाव नायनाया इन्टारेस्ट जानाय नङा लोगोफोर दिनै फाइनाल ना एसे टिभि गिदिराव नङाबा पर्दा बा प्रजेक्टफ्राव नायनांगोन दिनैनि मेचखौ ज' नायनांगोन आरोना हारसिं नायब्ला बारा इन्टारेस्ट जानाय नङा इसोरनाव आरज गाबदो लोगोफोर जाहाथे इन्डियायानो देरहायो बिराट कलिया दिनैबो सेन्चुरि बुनो हाथों बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय दिनै दङ दा 2:30निफ्राय जागोन आरोना खेलाया ओमफ्राय दायो माने अमा बेदरजों लाइजों जाग्रा लाखानोसै दा क्रिकेट नायनो थांबाथाय न'आव खैथायाव मोनफैगोन गेरेन्टि गैया हारसिं नायनाया इन्टारेस्ट जानाय नङा दिनै माने ज' लोगोफोरजों ज' नायनांगोन आरोना माबा माबि बायलांनोबो हागौ दिनै लोगोफोर दिनै जुदि इन्डियाया जेनबाथाय सोरनाबा टिभि मबाइल बायदिसिना बायलांनोबो हागौ आरोना लोगोफोर बेनिखायनो आसा खालामदो जोंनि इन्डियाया देरहागोनखौ आंबो बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय आरोना जोंनि इन्डियाया देरहाथारनांगौ दिनै थ' लोगोफोर दा दसे उनावनो जागोन खेलाया बिराद गोथाव नांगोनलै लाइजों अमा बेदर जानो थ' लोगोफोर बयबो आसा खालामदो जोंनि इन्डियाखौनो देरहागोन होननानै इसोरनाव आरज गाबदो जाहाथे बिराट कलिया 100 सेन्चुरि बुनानै दिनैबो इन्डियाखौ देरहाहोनो हायो बिदिब्ला एसेनोसै आरोना लोगोफोर आंथ' लाइजों अमा बेदरजों दाबायगासिनो दङ दा नोंथांमोना दिनै देवबार ना मा ओंख्रिजों जाखो दिनै सोरहा ना बेदर बोरमा संदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खिथाहरदो आरोना लोगोफोर थ' दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों